हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय नै आङो दा माइ लामनो नागिरदों आरो नै खर' खाथुखाबाय लोगोफोर नै ओमफ्राय थिंबो लाखाबाय आरो जोंहा मोजांजों बाख्रियाव माइ बहननो नागिरदों आरो नै दिनैहाय माइ लामनोसै सनाफोरनो माइ लामसै जोंहा माइ लांबाय थादो सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै ओरैजाय गुमैयाबो माइ लामनो रेडि जानानै दं नै फैद' माइ बहनहैसै जोंहा लोगोफोर नै जों दा माइ बहनग्रोनानै लानोसै आरो दिनैहाय जि सान्दुं गोसा नालाय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै ओमफ्राय आंनो दा नै माइखौ लामनानै लाग्रोनोसै आरो जि सान्दुं गोसाथार नै अयथासार गरम थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै बाख्रियाव माइ लायनो नागिरदों आरो बैयाव लोगोफोर जोंहा माइ बहनखांबाय जि सान्दुं गोसाथारहाय माइ बहनदों आरो लोगोफोर नै जोंहा माइ लामबाय अयथासार सान्दुं नै दामबा रानगोन आरो गुमैजों आंजों माइ बहनखांबाय आरो जोंहा गुमैया माइ हानग्रा जादों ओमफ्राय आंहा रोगाग्रा जाबाय आरो बे बाख्रिनिफ्राय हानना हरबाय ओमफ्राय आंहा रोगाबाय नै रोगाखांजोब्बाय हेबनानैसै एबार सारि मनल' लामबाय दा बोरैबाबा अखाबो हायो नालाय दसेनो ओंखायनो सारि मनल' लामग्रोबाय आरो दिनैहाय दामबा रानगोन ने दिनै दा होआखै एसेल' मैने सारि मनबाबो एसेल' मैयो आरो दाग्राखा सिलाबायदि बुरजा जानानै माइ लामगासिनो आंहा लोगोफोर अखा हानांगौबाथाय गैखाला आरो सान्दुं गोसा दसेनो हानो दसेनो नालाय सिबगुलायखागोन ने रोगानांगौ आरो आथिं होनांगौ लामखांबाय सनाफोर आंहा दाउसो फैदों हनै जानो थोस थिंखौ एयाव दोनसै होथेनांगोन नामालाय ओइ नै दाउला राजासो फैबावबाय नै हास ये राम दाउआ माथो डेन्जार फैयो थाब होथेनांसिगोनहाय
नै दाउआ देन्जार डिस्टार्बथार फास्ट टस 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 दाउआ जि डिस्टार्बथार जानो फैयो नै होथेनांसिगोन नेटखौ बोखोनांसिगोन आरो सनाफोर आंहा दा माइ लामखांनानै दुगैखांबाय एबार संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो मा सङो बेखौनो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै लोगोफोर जोंहा दिनैहाय दाउला खासि जागोन आरो दाउला खासि बेदर माइखौ आराम फोराननानै दोनखांबाय आरो एबार संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो लोगोफोर फुदो लोगोफोर बिदिबो नायलांबाय थादो नै लोगोफोर संनोसै एबार नै मेजेम लाव दाउला खासि बायनायसो लोगोफोर न'नि नङा दाउला खासिया नै दाउ खासि एवबाय लोगोफोर दैखौ बुरजा होनानै संनांगौ गोरा जागोन बोसोरसे बोसोरनै गाहाम दोनोना सोरबा सोरबा जागोन ना नांगोन दा होबावगोनबालाय दाउ ओरैनो नर्मेलबाथ' एसेल' होनांसिगौमोन ने थालिर मैखुन आलु एवबाय लोगोफोर आलु भाजा दै एसे होनोसै थालिर मैखुना मोनबाय आंना सनाफोर नै आंना दाउ एवनाया नै दै रानबाय आरो मस्ला मस्लि होफिनबाय आङो नै मोनबायानो लोगोफोर जोंना दाउ खासिया अयथासार मेजेम नै मोनबाय लोगोफोर जोंना दाउ खासिया सनाफोर नै दा मोनबाय खुरबाय नै दाउला खासि भाजा थालिर मैखुन दालि जल जानोसै सनाफोर लोगोफोर बहल फिथाइ देरब्रेनायखौ नै अमानो रुना होनोसै आङो नै जि देरब्रेजोब्बाय आरो नै लोगोफोर आङो दा अमानो नै फिसा फिसा हाजोब्बाय बिदियाबो जाजायो जाजानायालाय ओमफ्रायो ओंख्रियाव जि दै ओंखारो आरो ओंखायनो आं दा नैबेखौ अमा फिसानो रुना होनोसै आरो नैबे बहल फिथाइ देरब्रेनायखौ लोगोफोर अमानो संनानै होनोसै बेगरानो रायाखै आरो रानायालाय गैयाबा जाजायो आरो ओंख्रियाबो बिदिया ओमफ्राय दा मेरला दं नालाय बिदि देरब्रेनायखौ अमानो होयो आरो आङो अमानो रुनोसै लोगोफोर नै संबाय लोगोफोरा अमानो नै बहल गिदिर गिदिरखौ दसे दसेनो देरब्रेयो नालाय बहल गुफुरा